गाखोनानै थांफाखायो। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय आङो नैबे चिरां जिल्लानि बेंटल बाजाराव अमा दखानखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो दं आरोखि ना। जायहा बेंटल बाजाराव फैफेराखै बा बेंटल बाजाराव फैनानै अमा दाउफोरखौ बायफैफेराखै, नोंथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि दै। आं देखायलांगासिनो दङ। ओमफ्राय बेखौनो खावलायहरो आरोखि ना, जायनो अमा नांगौ बा दाउ बायनो नांगौ आरोखि ना, बे जायगायाव फैनानै बायफैनो हागोन। प्रत्येक बिस्थिबारावनो बे बेंटल बाजारा जायो आरोखि ना। बे जायगायावहाय दाउ दखान ओमफ्राय अमा दखान बेखौ आं देखायलांगासिनो दं लोगोफोर दै। नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरोखि। आं देखायलांनि नैबे जायगायावनो आरोखि ना। दा फुंनि सम, ओमफ्राय बाजारा दाबो बारा जाथ'वाखै, फैगासिनोसो दं आरोखि ना बेफारिफ्रा। नैबेजोंनो फानो आरोखि दै। आं देखायलांनि, होमबा नोंथांमोना नायलांफाबाय थादो आंजों। आं देखायलांगासिनो दं दै लोगोफोर। बेनो दै, आं देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोखि ना। बे जायगायावनो अमाखौ फाननाय जायो आरोखि। ओमफ्राय नैबेजों फैयो दै लोगोफोर, बेजों फैयो। ओमफ्राय नै अमा लांनानै फैगासिनो दं आरोखि ना। दा माखासे खोथाखौ जों मिथिनानै लागोन आरोखि दै। बे जायगायाव अमाया बेसेबां फानो, ओमफ्राय बेसेबां बुन्दाया बेसेबां बेफोरबायदि खोथाफोरखौ जोङो मिथिनानै लागोन आरोखि दै। नैबे जायगायावनो नै अमाया नैबे फानो आरोखि ना। दामफ्रासो माबायदि नायलांनि। बुरिया अमा दखान ना, अमानि बाजार नायलांबाय थानि होनबा जोङो दै लोगोफोर। बे बाजाराव अमा दखान नैबेलायनो ना अमा दखाना। बापरे, बेसेबां थाङोथाय। अमा गारि नैबेवहाय अमा थिखोनानै लाङो आरोखि ना। प्रत्येक बिस्थिबारावनो फैयो। अमा दखान नायगासिनो दङ। खालि जोंनि बर'ल'थारलै अमा फाननो लाबोदोंदां। गाखोनानै थांफाखायो गासिबो। बिबु होसोखायो नै अमाखौ। बेसेबांथो बेलाय अमाया? बेसेबां फानदों? 2000। माथो अमानि दामा खम जाबाय माथो। गुबुन जाथि गैया आरोखि ना अमा बायनाय फाननायाव, खालि जोंनि बर'ल'। बेसेबां बेलाय बन्दु? 3000। अमानि दामा एसे खम जादोंना। बेथ' गामाखालि बिराद थाङोमोन, 4-5 थाङोमोन आरोखि ना बेबायदिया। अमाखौ दाम होनो नागिराखै बेफारिफ्रा, बाजार गाज्रि होननानै फोरमायदों आरोखि ना। अमाखौ
दाम होनो नागिराखै दै बेफारिफ्रा ओमफ्राय बाजारा एसे गाज्रि होननानै फोरमायदों आरोखि ना बेफारिफ्रा ओमफ्राय दामखौ बारा होनो नागिरा बाजारा गाज्रि होननानै आरोखि दै दा खोथाया बेसेबां सैथो बेखौ मिथिया माथो बाव हमनानै दोनग्रा ना नै बायथुमनानै बाव दोनो दा नै अमा खारबाय नामा अमा खारबायमोन आरोखि ना बाब गिदिरथार माथो बेलाय गिदिरथारलै बियो एसे नायलांबाय थानि लोगोफोर आं देखायलांगासिनो दङ बे जायगायावनो अमाया फानो दै बेंटलनि जायगा बियो खालि जोंनि बर' आइजोफोरल'थारनो लोगोफोर माने अमा बायग्रा फानग्राफ्रा जोंनि बर'आनो बे जायगायाव गुबुन हारि गैया आरोखि दै बर'नि मेजरिटि जायगा बियो बेंटल बाजारा नै बेलाय बेजों फैयो नै बेजों नै अमा बायनो सेलायदों दा भिडिअखौ बारा गोलाव खालामला दै लोगोफोर माने आं नोंथांमोननो बे अमा दखानखौ देखायनाय जाबाय ओमफ्राय बे समावहाय भिडिअखौ दोनथ'नोसै उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दै थेंक इउ गोजोन्थों बाय बाय दासो फानफैहांदोंलै दाउखौ माने दाउआ सफैथ'वाखै आरोखि सफैगोन लासै लासैनो दा फुंनि सम ओमफ्राय दाबो फैथ'वाखै आरोखि नैबे दखान मोनसेल' फैनानै दङ ओमफ्राय रेडि जागासिनो दङ ओमफ्राय गय दखान गयाबो बेनो आरोखि ना गया बे जायगायावनो फानो दै गया बे जायगायावनो फानो नोंथांमोना गय बायनो गोसो दंबा फैनो हागोन आरोखि बायफैनो हागोन ओमफ्राय माखासे अमा लाबोगासिनो दंबायो जाहैबाय नै खारगासिनो दङ दा फुंनि सम नालाय माने लाबोगासिनो दं आरोखि दै लाबोयो सलायखायो आरोखि ना उपाय गैया माथो खालामनो ना गाव गावनि न'खर आरो फेमिलिखौ फिनांगौ जायो बिदि थाइसे थाइनै खामायनानैनो बबाव थाइसे मोनो नागिरनांगौ जायो बेफारिफ्राबो उपाय गैया अमा बिजनेस खालामग्राफोर दै गासिबो माथो खाख्लुमखो बेहालाय मानो खाख्लुमखो लाजिदो मिनिलांबाय जोंनो लाजिदो केमेरा देखायनो बाजारा माबायदि बाजारा अमानि दामा माबायदि गैयालै खर' दुंबाय दिनै खर' दुंबाय खम नायनाङा अमा बिमाखौनो लाबोखाबाय फाननो लाबोखाबाय अमा बिमाखौनो फाग्लाथार मा
दाउ फानफैदों नै दाउ दखाना दासो फैजेनदों आरोखि ना मुर्गि बाप आदै मा लांफैदोंब्रा हांसो हांसो फाराम दं नोंना ए बरियालै नोङो दे फारौ दखान फारौआबो नै ओमफ्राय दासो लाबोहांदों आरोखि ना गया बस्था कि बस्था लथारलै नै गय फाननो लाबोदों आरोखि ना बेवहाय गय फानदों ओमफ्राय गारिजों लाबोनानै दंफैखायो आरोखि ना ओमफ्राय नै बेफारिफ्रा बे जायगायाव बायनानै दोनो आरोखि ना बेनोसै दा आङो भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर दे उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ